साफ्रोमखौबो जय मसीह अनजाग्रा प्रिय नोंथांमोन आंनि बे यूट्यूब चैनल क्रिस्टियान रादाब आरो बोसोन लाभ स्टोरीआव साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। दिनैनि बे भिडिअआ जों साफ्रोमनिबो थाखाय गोबां गोनांथि भिडिअ जागोन। दिनै आङो नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय मोनसे गोहो गोनां बाइबेल सिरिखौ दिन्थिनानै होनो हास्थायदों एबा बै बाइबेल सिरियाव जोङो बाथ्राखौ सावरायगोन। बे मोनसेल' बोसोनावनो हाजार हाजार बेरामखौ सोखानो हानायनि गोहोआ दं। अनजाग्रा प्रिय, बे भिडिअआ नोंथांनि थाखायल' नङा, बे भिडिअआ नोंथांनि नखरनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखायबो। बे भिडिअआ बै बिमानि जाय बिमाया गावनि गथ'नि बेरामनि थाखाय हरसे सिन्ता खालामबाय थायो, आरो बे भिडिअआ बै फिसाज्ला आरो बै फिसाजोनि थाखाय जायहा गावनि बोराय आरो बुरै बिमा बिफाखौ नुनानै गोसोआव दुखु मोनबाय थायो, आरो बे भिडिअआ बै सुबुंफोरनि जायनि नखरफोराव माबा मोनसे नङा माबा मोनसे बेरामफोरजों जुजिनानै दं एबा जुजिनानै थागासिनो दं। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै आङो माबा मोनसे गिलिर बिबाननि माबा मोनसे नियम खान्थिफोर लानानै फैयाखै, माबा मोनसे गोब्राब खामानिखौ आङो बुंनो नागिराखै। दिनै आङो बाइबेलनिफ्राय मोनसेल' बाइबेल बोसोनखौ बुंनो नागिरदों। नाथाय बाइबेलनि बायदिब्ला जेब्ला बे बोसोनखौ नोंथाङा फुङाव सिखारनाय लोगो लोगो फोथायनायजों फरायोब्ला एबा बुङोब्ला एबा आवरायोब्ला, अब्ला बियो नोंथांनि सोलेरनि थाखायल' नङा, नाथाय नोंथांनि गथ'फोर, नोंथांनि गेदेरफोर आरो नोंथांनि गासै नखरावनो इसोरनि रैखाथिखौ सांग्रां खालामो। बाइबेला बुङोदि फोथायग्राफोरनि थाखाय गासैबो खामानिया सम्भब जायो होननानै बाइबेला जोंखौ फोरोङो। माने जेब्ला बिमा बिफाफोरा बे बोसोनखौ गावनि गथ'फोरनो बुङो, जेब्ला फिसाज्ला आरो फिसाजोफोरा बे बोसोनखौ गावनि बिमा बिफानि मुङाव बुङो, अब्ला बियो इसोरारि संसाराव मोनसे बिथोन जायो। आरो जेराव इसोरनि बाथ्राया मोनसे बिथोन जायो, बेयाव मोनबो बेरामा थांनानै थानो हाया। बेनिखायनो नायगिरि प्रिय नोंथांमोन, आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय, बे जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। मानोना आं जि मोनसेल' बोसोनखौ बुंनो थांगासिनो दं, बै बोसोना जानो हागौ नोंथांनि जिउआव, नोंथांनि नखराव सोमोनांथावखौ दिनैनिफ्राय जागायजेनगोन। दानाब्ला अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलनि बै बोलोग्रा बोसोनखौ आं नोंथांमोननो दायो बुंनानै होनो हास्थायदों। गोसो होनानै खोनासंगोन। जायखौ फोथायनायजों जायफोरा जिउआव बाहायबाय, जायफोरा जिउआव बुंबाय, जायफोरा देहेन खालामबाय, बिसोरनि जिउनिफ्राय महामारिफोरा गोजान जादों, थैनाया गोजान जादों, बेरामफोरा गोजान जादों। बे बोसोनानो जादों गितफोरनि 91 नाम्बारनि। बे गासैबो बोसोना इसोरनि रैखाथि होनायनि, सोखानायनि थाखाय आरो जिउनि बोसोननि थाखाय। नाथाय आङो 91 नाम्बारनि गासैबो सिरिनि बाथ्राखौ बुंनो नागिराखै, नाथाय बे 91 नाम्बारनि सिङाव थानाय जि बयनिख्रुइबो बोलोगोरासिन सिरि, बै सिरिखौल' नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। आरो बेनो जादों गितफोरनि 91 नाम्बारनि जि सिरि। बे बोलोगोरा बोसोनाव ओरैहाय बुंदों, बिनिखायनो नोंनि सायाव मुंबो निदान जानाय नङा आरो मुंबो दुखुआ नोंनि थाम्बुआव फैनाय नङा। अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, गोसो होगोन। बेयाव बाइबेला बेखौ बुङाखैदि बेरामा फैगोन आरो उनाव बेरामा मोजांबो जालांगोन, बेखौ बुङाखै। बाइबेला बेखौसो बुंदोंदि नोंनियाव जेबो निदाना फैनाय नङा, जेबो दुखुआ थानाय नङा, बेखौसो फोरमायदों। बेनि बायदिब्ला बेरामा हाबनो थाखाय पारमिसनानो गैया। दैट मीन्स नो एन्ट्रि। बेरामहा मोन्थायानो गैया। बे बोसोना केवल नोंथांनि मोदोमनि थाखायल' नङा। जेब्ला जों बे बोसोनखौ फरायो, बे बोसोना केवल आंनि थाखायल' नङा, नाथाय आंनि नखरनि थाखाय धाल जायो, आंनि नखरनि थाखाय कबच जायो। बे बोसोना जोंनि गथ'फोरनि थाखाय धाल जायो। बे बोसोना जोंनि बोराय बुरै बिमा बिफाफोरनि थाखाय इसोरनि दैदेननाय जायो। आरो बे बोसोना जायनि मोदोमाव जि बेरामफोरा दङ, बै बेरामफोरनि थाखाय गोरायै रायथिनाय जायो। बाइबेला बुंदोंदि जिउ आरो थैनाया सालायनि सामलायनायनि सिङाव। अदेबानि जाय सोदोबखौ जों खुगाजों रायज्लायो, फोथायनायजों रायज्लायो, खनले खनले रायज्लायो, बे सोदोबा जोंनि सोलेर आरो न'आव मोनसे आयेन जायो। नाथाय दा सोंथिया बेनोदि बे बोसोनखौ माब्ला रायज्लायनांगौ, माब्ला आवरायनांगौ, माब्ला बुंनांगौ जेन बांसिन गोहोम गोनां जायो, आरो माब्रै रायज्लायनांगौ एबा माब्रै बुंनांगौ जाहाथे बेयो सोलेरनि सायाव खामानि मावो। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो गोबांफोरा गोरोन्थि खालामो। गोबांफोरा बेबायदि होननानै सानोदि फुङाव सिखारबाय आरो साधारनै बे बोसोनखौ आवरायबाय, अब्लानो सोमोनांथावा जायो होननानै गोबांफोरा साननानै लायो। नङा अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि नङा। इसोरनि बोसोना
एथ' गोरलै साननानै लाजाग्रा नङा। बाइबेला बुङोदि सोदोबा मोदोम जाबाय एबा रावा मोदोम जाबाय। बेनि माने इसोरनि राव एबा इसोरनि बोसोना बबेबा लामानि गेजेरजों खामानि मावो आरो बे लामायानो जादों दैनि गेजेरजों। येस, नंगौ प्रियफोर, नाथाय बे माबा मोनसे गोदान बाथ्रा नङा। बाइबेलनि जागायजेननायानो दैनि गेजेरजों जादों। जागायजेननायनि 7:2 सिरिया बुङो जे इसोरनि आत्माया दैयाव गजबनानै दङमोन। गोसो होदो प्रियफोर, इसोरा सिगां हायाव बे बोसोनखौ बुङाखैमोन। बियो गिबियाव बे बोसोनखौ बाराव बुङाखैमोन। गिबियाव बे सोदोबखौ एबा बोसोनखौ दैनि सायाव बुंनाय जादोंमोन आरो जेब्ला सोदोबा दैजों सोमोन्दो जायो बेनि उनाव जिउआ जागायजेनो। बेनि ओंथिया रोखा जाबायदि प्रियफोर, दैहा सोदोबखौ आजावनो हानायनि गोहो दं। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जहननि 4:14 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, नाथाय आं होगोन दैखौ लोंग्राहा गांथारनाय नङा। बे दैया बिनियाव गोथांनि दैमु जागोन आरो बिनो जोबनो गैयै गोथांखौ होगोन। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ बेयाव साधारन दै एबा सरासनस्रा दैनि बाथ्राखौ बुङाखै। बियो बै दैनि बिसय बुंदों जि दैयाव गिबियाव राव होदोंमोन, राव बुंदोंमोन, बोसोन बुंदोंमोन। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो इसे बिगियाननि बाथ्राखौ खोनासंनि। बिगियानगिरिफोराबो गनायदों दि दैयाव मेम'रि दं होननानै। दैया गावनि सिङाव सोदोब, कम्पन आरो सोरांखौ दोनथुमनो हायो। बेनि जाहोनानो जाबाय जेब्ला मोनसे रागा जोंनायजों सोदोबखौ दैनि सायाव बुङोब्ला अब्ला बिनि गोहोमा गुबुन जायो आरो जेब्ला इसोरनि बाथ्राखौ फोथायनायजों दैनि सायाव बुङोब्ला अब्ला बे दैया मुलि जायो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि मोदोमा 70%निबो गोबां दैजों दाजानाय। देट मिन्स बुंनो थाङोब्ला जोंनि मोदोमाव 70% दैयानो दं। बेनि ओंथिया जाबाय जेब्ला जों दैनि सायाव इसोरनि बाथ्राखौ बुङो अब्ला बे बाथ्राया एबा सोदोबा थोंजोङै जोंनि थै जिबख्रि आरो अंगफोरसिम सहैयो। बेनिखायनो बै बोसोना ओरैनो बारफोराव बुंलाबायनाय बोसोन नङा। बे इसोरनि सोदोबखौनो दैनि गेजेरजों सोलेराव दैथायहरनाय जायो आरो बिनिखायनो बेखौ बाइबेलाव लिरनाय जादों एबा बुंदों, आंनि बाथ्रायानो बिसोरनि थाखाय जिउ आरो बिसोरनि गासै सोलेरनि थाखाय मुलि। अनजाग्रा प्रियफोर, दा नोंथाङा एसेब्लाबो आइडिया एबा हमदांनो हाबाय जानांगौ जे केबल बोसोनखौ फरायनायाल' थोजासे नङा एबा बोसोनखौ बुंनायाल' थोजासे नङा। इसोरनि बोसोन, दै, फोथायनाय लोगोसेयै जेब्ला मोनथामबो सोमोन्दो थायो एबा सरजाबो अब्लासो बेरामा गाग्लोबजायो। अनजाग्रा प्रियफोर, दा जों बुजिनो हाबायदि जेब्ला इसोरनि बोसोन, दै आरो फोथायनाया बे मोनथामजों ज' जायोब्ला अब्लासो बेरामनि सायाव गाग्लोबनाया जायो। अनजाग्रा प्रिय, दा आं नोंथांनो फारि फारियै बुंनो थांगासिनो दङ बे इसोरनि बोसोनखौ दैनि सायाव माबोरै बाहायनो नांगौ। गोसो होना खोनासं, मानोना बेनो मोनसे बिखान्थि जायखौ मोजाङै मावफुंब्ला नोंथांनि सोलेर आरो न'आवनो फरायगोनल' नङा, नाथाय नोंथांनि सोलेर आरो नोंथांनि न'आवबो सांग्रां जागोन। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बे बोसोनखौ फुङाव सिखारनाय लोगो लोगो बुंथारनांगोन। जेब्ला फुङाव जोङो उन्दुनानै सिखारो अब्लाना जोंनि गोसोआ गोथार थायो एबा निजोम थायो आरो आत्मिक जिउनि थाखाय मोनसे गोदान साना जागायजेनो। बाइबेला बुङोदि आं फुंनि समाव नोंखौ गाबज्रिगोन बेबायदि होननानै। बेनिखायनो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो नाजागोन दि मबाइलखौ नायनो थाखाय नङा, मबाइलाव रायज्लायनो थाखाय नङा, नाथाय गिबियावनो बै बोसोनखौ बुंनो थाखाय नाजागोन। दानाब्ला मोनसे गिलासाव गोजों दैखौ लोंनो थाखाय लादो आरो दै एबा गिलासखौ गावनि सेराव लादो। दानाब्ला दैनि सायाव आगदा आखाइखौ दोनदो। दानाब्ला आरोबाव लोगोसे मेगनखौबो मिसिबदो। दानाब्ला बे समाव गावनि थाखायल' साननो नाङा, गावनि गथ'फोरनि मुंखौ लादो एबा खारिदो। गावनि बिमा बिफाफोरखौबो गोसोखांदो। न'खराव थानाय बोराय बुरैफोरखौबो गोसोआव लाबोदो आरो जुदि सोरबा बेरामाव गोग्लैसोनानै दङब्ला बै गोग्लैसोनानै थानाय बेरामिनि मुंखौबो लाबोदो। दानाब्ला आबुं फोथायनायजों लासै लासै नाथाय रोखायै बुंदो। गितफोरनि 91 नाम्बारनि 10 सिरिखौ मोनफा मोनफा फरायदो। बिनिखायनो नोंनि सायाव मुंबो निदान जानाय नङा आरो मुंबो दुखुआ नोंनि ताम्बुआव फैनाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, माखासे बाइबेल भार्जनाव एरैहाय होननानै बुंदों, आरो मुंबो बेरामा नोंनि ताम्बुआव फैनाय नङा। माखासे भार्जनफोराव बेरामखौ मुं मुख'दों, नाथाय बर'आव दुखुआ होननानै बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, बे बोसोनखौ खनथामनि थाखाय फरायगोन एबा खनथामनि थाखाय आवरायगोन एबा खनथामनि थाखाय बुंगोन।
जेब्लानो बे बोसोनखौ बुङो गोसोआव फोथायनानै ला आरो गोसोआव सान जे इसोरनि सोमोनांथाव आशीर्बादा बे दैयाव फैगासिनो दं होननानै। बे बोसोनखौ बुंखांनायनि उनाव दानाब्ला जों आरोबाव बुंबावनि, अ प्रभु, आं बे दैयाव नोंनि गोथार बोसोनखौ बुङो। जेब्लानो बे दैया आंनि मोदोमनि सिङाव थांगोन, बेबायदिनो गासैबो बेरामफोरा, मोनफ्रोमबो थाखोमानानै थानाय रगफोरा, मोनफ्रोमबो फैनो गोनां आंनि खैफोदफोरा आरो बेफोरबायदि समायसाफोरा आंनि नखरनिफ्राय गोजान जाथों। जोंनि गथ'फोरनि मोदोमफोराव जेबो बेरामफोरा थानो दाहाथों। आंनि बिमा बिफानियाव जेबो खैफोद जेंनाफोरा थानो सुबिदा दामोनथों। आंनि नखराव नोंनि रैखाथि होनाया सांग्रां जानानै थाथों। जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन। दानाब्ला जि दैखौ लानानै आरज खालामबाय, बै दैखौ लासै लासैयै एबा गरदसे गरदसेयै लोंदो। जुदि नखराव सोरबा लोमजानानै दङब्ला बै लोमजानाय सुबुंनोबो एबा व्यक्तिनोबो लोंहोदो। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो बे दैखौ फोथायनानै लोंगोन, अब्लाना दैया खालि दैल' जानानै थालिया आरो बे दैयानो इसोरनि बोसोनखौ जोंनि थैयाव लानानै थाङो, जोंनि मोदोमनि सिङाव लानानै थाङो। अनजाग्रा प्रियफोर, बे खामानिखौ एबा बे मावनायखौ 7 दिननि थाखाय माव। नों फोथाय आरो नों नुगोन इसोरा थारैनो बेबायदि मोनसे नुनो मोनै कबच बेबायदिखौ होगोन आरो मोनफ्रोमबो बेरामफोरनि जेंनायै मोनसे कबचखौ जोंनो बयनोबो बानायनानै होगोन। नायगिरि नोंथांमोन, दानाब्ला आं नोंथांमोननो मोनसे गोबां सैथो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। अन्नानै बेखौ मोजाङै खोनासंगोन एबा गोसो होगोन। दिनै नोंथाङा बे बोसोनखौ खोनाबाय एबा खोनासंबाय। जानो हागौ नोंथांमोननि गेजेराव 100नि गेजेराव सोरबा साबा सुबुङासो एबा साबा फोथायारिफोरासो गाबोननि फुङाव सिखारनानै बे खामानिखौ मावगोन। माखासे नायगिरिफोरा एबा माखासेफोरा बुंनो हागौ बोसोना खोनासंनायाव मोजांमोन होननानैल'सो बुंनानै थांगोन आरो बेबायदिनो सानफ्रोमबो जेरै दं बेबायदिनो थानो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, बे जायगायानो जेराव सैताना देरहायो। जों जे इसोरनि बोसोनखौ खोनासंदों, बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनायखौ सैताना जेबो साना, गाज्रि मोना। सैताना गियो जेब्ला सासे फोथायारिया बाथ्राखौ खोनासंनानै एबा बोसोनखौ खोनासंनानै बेखौ जिउआव लागु खालामो एबा बाहायो, अब्लासो सैताना गियो। जेब्ला नोंथाङा इसोरनि बोसोनखौ दैखौ लानानै बुंगोन, जेब्ला नोंथाङा दैखौ लानानै इसोरनि बोसोनखौ लानानै फोथायनायजों जेब्ला आरज खालामगोन, बैखौ सैताना गियो। मानोना बाइबेला बुंदों बोसोनखौ सैताना खावनानै लाङो। जोंनि गोसोनिफ्राय बोसोनखौ, इसोरनि बोसोनखौ सैताना खावनानै लाङो, हरखाबनो जेन बियो फिथाइ दा थायनो हाथों होननानै खावो। दिनै जों जेन इसोरनि बोसोनखौ खोनासंदों एबा नोंथाङा जे इसोरनि बोसोनखौ खोनासंदों, बै खोनासंनायल'खौ सैताना जेबो साना, गियाबो। नाथाय जेब्ला नोङो बे इसोरनि बोसोनखौ फुङाव बुंगोन, आरज खालामगोन, फोथायगोन, अब्लाना सैताननि थाखाय गिथावना जागोन आरो सैताना बेखौ गियो। सैताना बुंगोन दिनै समय गैया, दिनै सम गैया, गाबोन मावगोन, गाबोननिफ्राय खालामगोन होननानै सैताना थुलुंगा होगोन गोसोआव। बेखौ मावनानै मा मुलाम्फा मोनगोन? सिगाङावबो गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावखांखाबाय, आं मा फायदा मोनगोन, मा मुलाम्फा मोनगोन, बेफोरबायदि साननायखौ सैताना गोसोआव सोनानै होगोन। नाथाय जों जि साननिफ्राय बे बोसोनखौ, बे इसोरनि बोसोनखौ 7 दिननि थाखाय कन्टिनिउ खालामगोन एबा बुंगोन, आरो बे इसोरनि बोसोन बुंनाया ओरैनो साधारन बुंनाय नङा, फोथायनानै बुंनाय जानो नांगोन, अब्लाना गासै बेरामफोरा लोरबां जालांगोन, गासै बेरामफोरा गोमालांजोबगोन। सैताना माब्लाबाबो हास्थाया बे इसोरनि बोसोना जेन जोंनि नखराव थाथों, बेखौ माब्लाबाबो हास्थाया। सैताना माब्लाबाबो हास्थाया इसोरनि रैखाथि गोनां आखाया जे जोंनि गथ'फोरनि सायाव थाथों, बेखौ सैताना हास्थाया। सैताना हास्थायो जे जोंनि नखरफोरा बायग्लिथों, जों जे बेरामावनो सैसोनानै बायग्लिनानै थाथों, मेंनानै थाथों, बेखौसो हास्थायो। बेनिखायनो दिनै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ आं खावलायो, दिनैनि बे भिडिअखौ खालि नायनायनि थाखाय, खोनासंनायनि थाखायल' दा खालाम। खालि नोंथाङा बे खामानिखौ 7 दिननि थाखाय मावदो। फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो दै लानानै इसोरनि बे बोलोगोरा बोसोनखौ बुंदो आरो नायदो थारैनो इसोरा नोंथांनि नखराव माबायदि खामानि मावनो जागायजेनो बेखौ नुगोन। नोंथाङा जुदि थारैनो फोथायनायजों बे खामानिखौ 7 दिननि थाखाय आं मावसिगोन होननानै सानबायब्ला, गनायनानै लाबायब्ला, नोंथाङा कमेन्टआव आमेन होननानै जोबनायाव साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन, जेन गुबुनफोराबो बे भिडिअखौ मोन्थों आरो जिउआव मोनसे बोलोखौ मोन्थों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनायाव जै मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।